बुरलुंबुथुर दैमानि सायाव बयनिबो सिगां बबे दालांखौ बानायनाय जादोंमोन? हाय लोगोफोर, दिनैनि सेथि सोंथियाव दङ आसामनिफ्राय गिबि भारत रत्न एवार्डखौ सोर मोनदोंमोन? बेनि फिननाया जागोन गपिनाथ बरदलै। आसामनि गिबि गभर्नरा सोर? बेनि फिननाया जागोन सार आकबर हायदारि। एसामिसनि गिबि गभर्नर होनोब्ला बिष्णुराम मेधि। अर्जुन एवार्डखौ बयनिबो सिगां आसामनिफ्राय सोर देरहासार जादोंमोन? बेनि फिननाया जागोन बुगेश्वर बरुवा 1966 मायथाइयाव। बयनिबो सिगां असमियानिफ्राय ग्रेजुवेट आरो IAS अफिसार सोर जादोंमोन? बेनि फिननाया जागोन आनन्दराम बरुवा। असमियानि गिबि आइजो IAS अफिसारा पारुल दास। आसामनि गिबि देहा फाहामथाय फरायसालिनि मुङा मा? बेनि फिननाया जागोन बेरि वाइट मेडिकेल स्कुल। आसाम साहित्य सभानि गिबि आफादगिरिया सोरमोन? बेनि फिननाया जागोन पद्मानाथ गहेन बरुवा। जेनेरेल सेक्रेटारियाव दंमोन शरत चन्द्र गस्वामी। बयनिबो सिगां असमियानि अम्बेडकार एवार्ड देरहागिरिया सोर? बेनि फिननाया जागोन चेतना दास 2000 मायथाइयाव। आसामनि गिबि रेडिअ' स्टेशनखौ बबे जायगायाव गायसननाय जादोंमोन? बेनि फिननाया जागोन गुवाहाटी आरो शिलं 1948 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। आसामनि गिबि फिल्म स्टुडिअ'नि मुङा मा? बेनि फिननाया जागोन ज्यति चित्रबन 1968 मायथाइयाव बेखेवनाय जादोंमोन। असमियानि गिबि फिल्म डाइरेक्टरनि मुङा मा? बेनि फिननाया जागोन प्रमथेश बरुवा। देबदास फिल्म खालामदोंमोन बियो बेंगलियाव रिलिज जादोंमोन 30 मार्च 1935 मायथाइयाव। असमियानि गिबि गाब गोनां कालार फिल्म सावथुननि मुङा मा? बेनि फिननाया जागोन बाइटि 1972 मायथाइयाव रिलिज जादोंमोन। बेनिफ्राय गिबि फेस्ला सावथुना एतु हेतु बाहुतु। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गिबि चिफ जास्टिसआ सोर? बेनि फिननाया जागोन हलिराम डेका। बयनिबो सिगां असमियानिफ्राय पद्मश्री आरो पद्मा भुषण मोनगिरिनि मुङा मा? बेनि फिननाया जागोन कृष्णाकान्त हेन्डिक्यू 1967 मायथाइयाव मोनदोंमोन। आइजोनिफ्राय आसामनि गिबि पद्मा भुषण मोनगिरिनि मुङा मा? बेनि फिननाया जागोन पुष्पालता दास 1999 मायथाइयाव मोनदोंमोन। आसामनि गिबि फ्रिडम फाइटारनि मुङा मा? बेनि फिननाया जागोन कुशाल कनवार। असम रत्न एवार्डखौ बयनिबो सिगां सोर मोनदोंमोन? बेनि फिननाया जागोन डक्टर भुपेन हाजरिका। आइजोनिफ्राय दंमोन मामनि रैसम गस्वामी। आसामनि गिबि नन गभर्नमेन्ट कलेजनि मुङा मा? बेनि फिननाया जागोन JB कलेज 1930 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। जोबथारनायाव दङ जोंना बुरलुंबुथुर दैमानि सायाव बयनिबो सिगां बबे दालांखौ बानायनाय जादोंमोन? बेनि फिननाया जागोन सराइघाट दलां 1962 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन।